आतसा दे लागायदो दे आं जायखि लाजों बदनाम जाबाय आफायाबो बेजोंनो सेन्देल आलाय जाबाय जिं चिकि चिकि जिं दा बुरबो गथ' एसे मोजांखौ खन No papa this song is इदिनो नोमादिनो खोनानो थांनानै होनानैसो जानो Okay then papa I will try another one लागायबाय था मेथाइखौब्ला आगै ददेरे खानाय रोंबाय आं माबा नादों खानाय आरि नाला खानाय आइ आफाजों सायख'जानाय जा हिन्दोनाय बिदिनो रोजाबनाया माबा नकथासो ओइमोनला नोंनो खन Hey जायो रादे मोसा एसे आलादा जामारो गथ'ना सामफ्राय नोंनो इदि गावनो खननानै मोसादे रोंनायबाथ' नोंसोरखौ नांलामोन आंनो आं रोजाबनांगौबाथ' दानो दाउखाफोरासो फैलाबायगोन मानोलै मानोना आं रोजाबबा आंनि गारांखौ दाउखा गाबनाय बायदि खोनागोन सामथाय खि खंखाय बहानिफ्राय संला मंला फैखो गुरग्लुंना फैलायबाय आमखा देदलाया गामि नांस्रोबाय नामा सोल गोसोंग्रा एसे ओरैनो खासि मदला जादों र' मिस्थां जादों मोनथाराखै Please bro sing a बैसागु song for us We will dance yeah okay ओइ I am not रोङालै सिस्टार Hey please bro बैसागु fall song Please Asyik nobody master can kencing diri. sing Badanlah sidinlah मोसानो He is very jamba एक दन्न बे सामथायनाथ' खालि बिबोनांनि सिगाङाव दाउनाव दोननायल' माथो रोंगौ नोंलाय नोंसोरखौबो दाउनाव दोननो हायोब्रा आङो मेगन सादो मेगन सादो सोरनो मा नोमफाय खोथानो नोंसोरनोलाय बैसागुखौ बिदि मोसायो होननानै मा जाखो देलाय मा जाखो बेलाय गामसा गाना दख'ना गाना ओरैनो जानला मानला मोसानाय गोसोखांब्रबा साला ओरैनो मोसानो ओंखारब्रबलाबायनाय बारा बक्सि नाङा गुसुंग्रा बे नोंसा नोंबोनांखौ खान्दा ड्रेस गाननानै बैसागु मोसानो हो गामियाव मोसाहैलाय मिनिजानोबा बेनो जाबाय नोंसोरनि कालसार सिबिनाया दे जाबाय दे गुसुंग्रा नोंसा नोंबोनाङा आमेरिकायाव मा होनानै खोथाहैगोन बेलाय एसे मोजां एसे खोथा हरनांगौ फोरोंहोनांगौ दिन्थिनांगौ जोंनि कालसारखौ गावसासो Hey what लेबेल happened ओइ सिस्टार बैसागु डेन्स इज इट इज किबा नट जानला मेनला नङा दे What फार्स्टलि इउ टेक आर'नाइ गामसा दख'ना वेर देन होनबासो इउ केन डेन्स आरामसे मानिबा अस्टाद देखायनो फैनाङा गुसुंग्रा नोंबो आंखौ डाउनाव दोननो फैनाङा सामथाय नै लेटेस्ट ब्रेकिं निउस नोंथांमोननो आं दिन्थिनो लादों नोंथांमोननो जों दिनै लेटेस्ट ताजा खौरांखौ जोंनि चेनेलनि गेजेरजों दिन्थिलांजोबगोन नाय बर'फोरनि गेजेराव माबायदि खान्थि गैयै आब्रुथि गैयैफोरजों माबोरै बैसागु मोसानायखौ नुनो मोन्दों बे समाव नै जों नुनो मोन्दों दा आर'नाइ दख'ना गामसा गानालासिनो बैसागु मोसानाय जों माबाथ'वाखैमोनलै आरि थ'दोंसोमोन नै दा बिथांमोना माबा थ'वाखैमोन होनना बुंदों माबा आरि थ'दोंमोनलोनो मा आरि थ'दोंमोन दा जों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव सोराङाव लाबोनो नाजागोन बे समाव नोंथाङा जोंनि सिगाङाव मा बुंनो सानो एसे थांबावलाय सार केमेरायाव नुजायाखै बिगुर साला नोंबो केमेरायाव नुजायाखै नों फावसायनो हाया बावदोलै सार सरि साला आंखौ ओरैनो खस्थ' बखिगारदों सार मानो गाज्रि बाथ्रा बुंखो भिडिअ रेकर्ड जागासिनो ना आं माबा मिथिया नामा हा गाज्रि बाथ्रा बाहायनायखौ इडिटिंआव दानख्लाबना गारगोन आरो निउसानो फ्लप थाङोलै सार एप्रुभ जानाय नङा अफिसाव बेनो मुवानिफ्राय मारै फैनानै बातरि निउस खालामनो फैदोले बे समाव नुनो मोनबावदों नोंथांमोना सासे हारमनि दामग्रा लान्थियाया जोंनि खौरां बिजोंनि मानसिफोरखौ सोंखारिनाय नुनो मोनदों माइक साइक गारना गोनां रखरा देख्रुबजोबना हरगोन बुवानि मारै खोथा बुंनो फैनायाव जाता पेटानो नाय नोंथांमोना जोंखौ बारानिफ्राय बारा बे समाव रायलायनाय नुनो मोनदों बिसिखि दिदेसोरे पानसे बारा खालामनो हायो बातरियाव बिसोरो इदिनो बे समाव नोंथाङा मा बुंगोन नोंथांमोनानो बैसागुखौ बेबायदि आब्रुथि गैयै फालियोब्ला इयुन जोलैनि गथ'फोरनि सायाव माबायदि गोहोम खोख्लैगोन होनना नोंथाङा सानो हाट मा जानला मेनलाब्रा नोंसोरलाय निउस चेनेलनि मानसिफ्रालाय जों ओरैनो एसे फुरथिसो खालामदों आं खिन्थु गैया दै अय रे रादाब नागिरना मोनाखैबा आं किनाखो तानि आं किनायखौनो भिडिअ खालामनानै हगारना होबानो जाबाय बातरियाव मा रकमनि मानसिफोरले 1000 हरसिगोन दे निउसाव होनांला दे नोंथांमोन दे रायजोफोर बिथाङा जोंनो 1000 घुस जासिबावदों जाहाथे रादाबखौ फोसावनाङा बेनि थाखाय जोंनो 1000 घुस जासिबावदों 2000 दे अके एसिस्टेन्ट यस बस केमेरा अफ निउस इज अफ बड'लेण्ड बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिफ्राय जों नोंथांखौ कनसिडार होनाय जाबाय थेंक इउ सार एसिस्टेन्ट यस बस जि मोनो खनथुमना लाना फैदो हिन्जाव ओइ मानसि जौआ लाबो जौआ
नों हारसिं होजोबसै नामा बिदिनो दा रायजोफोर फैबालाय माखौ होनांगौ बाद दे आंनो बोसोरसेनि फिनायखौ लाबो दा ओमफ्राय बै दै होनायफोरखौ रायजोफोरनो होबानो जाबाय थोआखै ओमफ्राय नोंहा दाबो थोआखै साला फुंनिफ्राय लोंबाय थानानै बैसागोआव मानबाय जासि लोंगोन होननानै टारगेट लाखानायलै आङो बैसागु बोथोराव लोङै जायै मोसानानै फुरथि खालामनो मोननायानो मजायानो आलादा थां गामियाव ओंखारलांबाय दा लोंनो मोनखागोन माथो नोंहालाय गामियावनो दा न'निया एसे आलादा रायजोनिया एसे जुदा लाबो बै एम्फौ जालायनाया गया दानो जखम हेजोबनानै रखरा गामियाव मोसानो थांदों ओंखारबायानो खोमा रायजोफोरा ओमफ्राय नों मोसाहैया नामा थाङा आङो न'आवलायसो थागोन साली माने मतलबा बेले माने सोरबा फैगोन लाबो माब्ला हिन्जावाला ओइ माइखि आंनि लोखिया दानो गोरनायाव सस्रुम हैग्लांबाला मालाय हौवाफोरजोंबा हाजोआव सालिया ओइ थांसै आं गामियावनो ओइ आं खिन्थु अबस्था गैयै फेखागोनलै दिनै थेलाजोंसो लायनांगोन आंखौ ओइ मिलि नों आंनि लिलि तेरे रेव आं लाजिनायसो मोनबायहाय जाम्बि माखौ लाजिनांगौ दे मोसादो बाबाले मा मैथा खावला फिसा मा होनो आमेरिकानि मादैजों मोसाब्रा नोंसा मादैया दख'ना गाननो रोङालै दानो गुलाबायगोनसो इखौथ' नायनो लुबैदो जाथारलै थां राजा थां नों न'आव थांदो थाङा आङो नायबावगोन तरिका आस्थिं गोजानाव मोसाहैगोन राजा थांदो गोजानबाबो थाङोब्ला आंखौथ' बाना लाना ना नोंसोरो गेदेरफोरजों थाफानो हामालै राजा नोंसोर उन्दै पार्टिजों मोसाहैथार दाब्ला मोजां थां आं गैयाबा नोङो दुस्थ' खामानि मावनो मामिनि सेक्रेटार नायखागोन आं न'आवहाय थांदो ओइ बाबु थां गाइखेरफोर जाहै थां नै गाइखेरखौनो जाबाय थायो नामा बैसागु बोथोरफोराव जौसो लोंबावनोसै आमका दिदलाया मा रखमनि गथ' जागोनलै दानिफ्रायनो बयाखै मारैनो थौदो न'खरसेयावनो बारा गोबाव मोसाजायालै ओइ रखो जारा सबर कर एक्टर गाज्रिनो दासो फैदो मा सानफ्रोमबो लेट फैयोलै मोनला उफाय गैयालै खाना जानायावबो सिगां फैलायगोन बियो ओइ जादों खाना साना रखरा बारा बक्सना नोंनो आंनि भागोबो एसे थाब ओंखारलायनांगौब्रा फाय मा लेंहरबाय थानांगौलै फैदो आं जे खेबसेबो मोसाला होमबा गावहानो दासो फैनानै रानथिं लानायाव नों जायजों मोसागोन दै नों साननिया दा माइरं लाबोलै नालाय आंसो आरो माइरं लाग्रा खालामलायबाय आंहा मोसानांगौ दै सिख्लाफोरजों बारजाब मोसाफानो मोननाय मजायानो आलादाखा हरावसो एसे इन्टारेस्ट जालायोब्रा सिख्लाफोरजों मोसानो हगारथोलै माबायाखै आरो थांबावगोन देग्लाय ओमफ्राय मोसानो हिनजावफोरजों थांला हगारदो गंग्लि जोबथारबाय आरो मा खालामनाय बेयो उननिखौ आं मिथिला मामि जिखुनु आंखौ हिनजावफोरजों लाइन मारिनोनो मोसानोनो आंखौ होखारहरदोलै गथ' मानसिया बोरायफोरजों मोसाफायो नामा बेखौसो थिनहरदोंमोन आङो आरो मामि बैसागु मोसानायाव सिख्लाफोरखौ मोदोम बुज्राव रायलायबाय थादो मिनि बाबाया दालाय माबायदि गथ' आंलाय सोरजों रायलायगौ नोंसा मादैयानो दं माथो थगायदो आरो नोङो मैनाथि मादैया जुमायफैनाय सिखारनो हायैखो नोङो बाना लांनानै दोनहैनाया मा जाखोलै आंलाय माला बाना लांखो 1 घन्टासो थादोलै माथो नोङो इसानावनो रावबो गैयावनो बेखौ दिनैबो